बाबु बेखौथ' आं रोंबाय फरायनो माने बेखौनो गले गले फरायनो होगासिनो नोंलाय मोजाङै गोसोआव थाथारनायनिब्रा आं बेफोरखौ रोंबायना बाबु एसे मोजांखौ फोरोंदो आरो बहा थांनो मा खबर नोंनि गोसोआ मानो इसेबां गाज्रि नों मानो बेफोरबायदि सोलायलांखो बेफोरबायदिखौ मा होननानै बुङो इंलिसाव आदै बेफोरबायदिखौबो रोंलांगोन माने इसेबां हाखु दाखु जादों नोंलाय हाखु दाखु जायाबा बे ए फर एप्पल बि फर बानलु सि फर केट बेखौ बाबाय आङो जायखिजाया आंनो बेफोरबायदिखौ फोरों आंनि अननायखौ मुगैयोब्ला नोंनि ओंखामाव बिस मुलि होनानै होगोन आं होननायखौ आंनि खोथाखौ मानियाब्ला दानस'जोबगोन आं नोंखौ सिखा गोबौजों आंनि अननायखौ जोगारनानै गुबुननि अननायखौ बोजबनो थाङोब्ला फाप नांगोन नोंनि खर'आव एम्फौ दैगोन बेफोरबायदिखौ फोरों मा बेलाय ए फर आपेल बि फर बल सि फर केट बेल' बेफोरखौबो रोंगोन बाजै नाथाय सिगाङावनो बेखौ रोंग्रोनाया मोजां बेनि उनावहायसो गेदेर गेदेर सोदोबफोरखौ रोंलांगोन आंनो दानो नांगौहाय दानो फोरों बिदि खेबसेनो बाख्ल'नानै फोरोंजाया बाजै लासै लासै स्टेप मथे स्टेपसो जालांगोन गिबियावनो ए बि सि डि बेनि उनावहाय 1 2 3 खौबो लाफागोन बेनि उनावहायसो गासैखौबो लालांजोबगोन आं रोंजोब्बाय ए बि सि डि खौ खोनासङो नामा ए बि सि डि इ एफ जि एइच आइ जे के एल एम एन अ पि किउ आर एस टि इउ भि डब्लिउ एक्स वाइ जेड 1 2 3 बोरमा गुन्थु 3 खौबो 100 बारनानै रोंबावबायसो आं 100 बारो आंना दे बेफोरखौ रोंबाय बालाय लिरनो रोंजोबोथ' मानो रोङा आं आंनि नामखौबो लिरनो रोंबाय आरो आं फिसालाफोरनि नामखौबो लिरनो रोंबाय फिसाजोनिखौबो रोंबाय जायखिजाया नोङो इंलिसाव माबायदि नांलायो बेखौल' फोरोंदो आंनो इंलिसाव नांलायनायखौसो सोलोंग्रोनोसै होमबा नों हा माथो नांलायनो उल्था उल्था बुंफिनलायनो बेफोरखौ फोरोंदो बे ए बि सि डि इ एफ जि आव नांथाबाय थाबालाय बोरै रोंनांगौ जाखो बाबु बेफोरखौ रोंग्रोबासो उनाव हालांगोन दा दे नोंनि खर'खौ दानो बुखावगोन आं होननायखौ मा होननानै बुङो बेखौल' फोरोंदो एथ' मोजां मोजां सोदोब थानानै बेखौसो सोलोंबाय होमबा नों बाजै देहाय नोंनो ओरैनो दरमा होआखैना आङो टिउसन फोरोंनायनि बाबु फोरों नोंनि खर'खौ बुखावगोन आं होननायखौ I will break your head मा I will break your head होननानैबो बुंनो हायो नङाबा I will smash your head बो होननानै बुंनो हायो आयौ मा मोननै गोजोनहाय मोनसे खिन्था बाबु मोनसे आं मोननैबा रोङा ना आं जेखौ बुंदों बे मोनसेयानो जाहैयो जायखिजाया मोनसेल' फोरोंदो दे होमबालाय I will break your head होननानै बुं लासै फोरों बाबु लासै दे होमबालाय होनफा I will break नङा बाजै ब्रेकसो ब्रेक आयौ माथो आंलाय एखेखौनो खोनादों ब्रेड नङा बाजै ब्रेकसो बाजै ब्रेक नै बाजै नों सोदोबखौनो होननो रोङाखै बेनिखायनो आं नोंखौ बुंदोंमोन ना ए बि सि डि खौ मोजाङै सोलोंलांबासो माखासेखौ सोलोंनो हागोन मानो ए बि सि डि नांबाय थागौ बेलाय नों फोरोंबानो जाबाय ना आंनो आं गोसोआव थाबानो जाबाय बाजै नोंनो गोरोंखा माथो दाबायदियाव आङो मोजाङै लेखा फरायनाय मोनब्ला मास्टारखौनो जागौमोन आं होमबालाय दाबो मोजाङै फरायफिनदो बाजै आं फोरोंगोन ना बाजै आं थानायावथ' माथो सिन्था आं नोंखौ लेखा गोरों खालामगोन बाजै दे सोदोबखौल' मोजाङै फोरोंदो दे I will break बाजै आरोबाव नों ब्रेडखौनो होनबाय थायोलै बाजै ब्रेकसोलै बाजै ब्रेक BREAK ब्रेक दे ब्रेक बाजै दे ओमफ्राय उननिखौ होनफिनलायदो your head गोसोआव थासिगोन दे आङो होमबालाय खेबसे मोजाङै खोनासंनानै ला बाजै I will break your head जादों माथो बाजै थाबैनो रोंमारगोन नों बाजै थाबैनो रोंमारगोन इंलिसखौ बेखौलाय आं रोंखागोन ना बाबु नों मोजाङै फोरोंबानो जाबाय आंखौ जागोन बाजै नोंखौलाय आंलाय मानो मोजाङै फोरोङा जानो बाजै नों एसेबां समायना बाजै नंगौ आदायानोथ' मा एसे मोजां नोंखौ लानानै फैनो रोंखोलै बाजै आदा अमा राजाया मोजांथारलै बाजै आं मेगन सासोबाय नोंसा नोंदे आंखौ गोसोमसो होनबाय थायो माथो नामखौनोबा बरफनि बिबारसो दोनबावलायथारदों आंखौ मेगन सायोलै बाजै बे मेगन सायो नोंखौ गुबुन सेंग्राफोरा मोजां नुगोन साननानै बे नोंखौ बासिफ्लानानै नोंखौ डाउन खालामनानै दोनो बाजै
आं हौवा मानसि नालाय हौवाफोरनि गोसोखौ मोजाङैनो बुजियो बाजै गावनि हिनजावखौ सोरजोंबा गोसो थाजानो गिनानै बेफोरबायदि बुङोलै बाजै नंगौ नामासै बाजै आं नोंनि टिउसन मास्टारल' नङा दिनैनिफ्राय आं नोंनि लोगोबो दुखु सुखु आंनो फोरमायबानो जाबाय बाजै माथो बुंबावनो हाबा जाखांबा दुनियायानो सोलायलाङो गोदो सिख्ला समाव रुवाथि थाबाबो बांद्राय इसेबां साननांगौ गैयामोन दा माबा हौवाखौनो गिसे गिसेसो मोनलायलाङो आंहा आरो बेनि सायाव सानै हिनजाव मोनगोन होननानै बुंबावबाय सासे मानसियानो बाजै मानो सिन्था खालामदों आदाया सानै हिनजाव लाबोयोबा लाबोथों सासे थांगोन सानै फैगोनलै बाजै ओरैनोबा नों समायनाखा बा मा सोलिलायगासिनो आंनि टिउसन मास्टारसो बियो टिउसन मास्टार मालानिफ्राय टिउसन मास्टार लालायखो नोंलाय मालानिफ्राय आं मालाबानो बुंबाय थाखादों माथो आं टिउसन नांगौ आंनो लेखा रोंनांगौ होननानै आच्छा बारु थाइबानि लारु मा फोरोंदों नोंलाय इंलिस आच्छा इंलिस फोरोंदों होमबा आच्छा बारु थाइबानि लारु बबेनि नों मा मुं आंनि गामिया खुदुमलाय फारा आरो आंनि मुङा मुस्रि थारुन बर' बा जेरै मानसि एरै नामाबो मिलायदों दे थारुन थिगानो मोजाङै फोरोंबानो जाबाय आं मोजाङैनो फोरोंगासिनो बाजैखौ बाजै औ बाजै बाजैसो जायो होमबा नों बेखौ आंनि टिउसन मास्टारखौलाय मानो जाजा सोंबाय दं नोंलाय सोङाबा आच्छा मा खालामो नों थारुन आं फरायगासिनो दङ आदा मायाव फरायदों नोंलाय आं DLED खालामगासिनो आदा आरो मोनसे स्कुलावबो फोरोंगासिनो आं प्राइभेटाव आच्छा बारु थाइबानि लारु हांग्रि सना थांलाय साफुनो लाना फैलाय आंनो आं टिउसनसो लागासिनो बाजैखौ टिउसन लाफुनाय समाव जेबो डिस्टार्ब खालामनाङा मेवला थांलाय साहा फुदुंना लाना फैलाय नों दानो गांगाबाय आं गांगाबाय होमबा बाजै फरायफिनदो दिनै नांथ'ला गाबोन फोरोंजानोसैलाय जागोन दे बाजै होमबा आं थांनोसै आदा आं थांनोसै अमा राजा बे बाराव आङो लेखा रोंथारगोन मिथिबाय बेनिखायनो आंखौबो जेबो दाबुं टिउसन मास्टारखौबो जेबो दाबुं मानि थाखाय एसेबां खस्थ' खालामगासिनो दङ नों हांग्रि इरादाया मा नोंना इरादाया होमबा आं लेखा रोंनो मोना माथो नोंलाय लेखा रोङिखौबो दाय जायो आंना हिनजावा लेखा रोङा होननानै माथो नोंलाय सिरि सिरि दुखु जाखोमायो बेनिखायनोथ' आं लेखा सोलोंनो नागिरदों इंलिस रोंनो नागिरदों दानि जुगाव लेखा रोङाबा जेबोआनो जाला माथो एसे एनै मिथिनो थाखाय थांना थानो थाखायथ' रोंथारनांगौहाय बेथ' नंगौ नाथाय नों लेखा रोंलायाबाबो जायोना हांग्रि सनां आंनि बरफनि बिबार नोंनि खोथायाव गोजावथाराहाय आङो बे बाराव आङो लेखा सोलोंथारगोन नङाबा I will break your head लायला जामायला मा राव जाखो बियो हांग्रि सना मा राव जाखो आंलाय माथो गाज्रि बुंदों नंगौखौसो बुंदों दा आंलाय बे बाराव आंबो लेखा रोंगोन नोंजों आं जाम्बि होननानै आं बुंजाबाय थाला मा थिग हिनजाव गदाय नागिरखुमाहैबाय थागोन बेनिखायनो लेखा गोरों जानानै थानोसै आच्छा बारु थाइबानि लारु आंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामदों होमबा नोङो दे सोलों आंनि थाखाय अननानै साहा फुदुंना लाना फैलाय फुदुंहैनि आं आरा टिउसन मास्टारालाय मा एसे सेंग्राग्रा मा एसे सेंग्राग्रा हिनजाव मानसि मोनासै होमबा नोङो फोरोङा माथो मालाय गासिबो बिजि गोजा बेनो मोजां आंना माहाय मा सेंग्राफोरजों फोरोंजानो मोना नामा नोंल' सिख्लाफोरजों हायलाब हुइलाब जाबाय थानांगौ बेलाय आंनि फंबाय बायदिसो दा बा नोंनि फंबाय माथो नोंखौ बाजैसो लिंदों नोंखौ नोंखौ आब'बो लिंजायोमोन मादैबो लिंजायोमोन मा खर'नि बाजैलाय माथो जाखो बाजै लिंनायालाय नोंबोथ' मेल्ला सिख्लाफोरजों गुमै लिंजायो आंहालाय माथो जाखो आरो जेबो बुंखानाङा आंखौ मिथिबाय बे बाराव आं लेखा रोंथारगोन लायला जामायला लेखा रोंबालाय दुनियाखौनो जाख्लाबगोन नामाब्रा बेलाय आंना हांग्रि सनाया माथो बोरैबासो मोनलाय लांदोंलै बिनि लेखा फरायनाय टिउसन लानायखौ नुनानै टिउसन मास्टाराबो माथो बेसेबांबा बोरैबाथारल' खोथाया बोरैबासो जागोन नामाब्रा बे नंखाय सासे मानसिखौनो नोंसोर जेबो खालामनो हायाखै आंखौ माबायदि गाज्रि होननानै फोसावगासिनो बे दावस्रि देलाया फुंनिफ्रायनो आंनाव पुलिसनि फन फैलाय मिनिस्टारफोरनि फन फैलाय फैगासिनो नोंसोरखौ ओरैनो जाहोगासिनो दङ नामा आं सासे मानसिखौनो दबथायनो हायै आबार थांनानै निउसखौ डिलिट खालामनो होनोबा हो आरो आंनाव थाबैनो निमाहा बिफिननो हो मेडाम जों बुंनाया बुंदोंमोन नाथाय मानसिया जोबोद सोलो गोनां मेडाम बेनिखायनो जोङो जेबो दावराव दावसि खालामालासिनो गिदिंनानै फैफिनबाय दावराव दावसि खालामबा बियो माबा मोनसे सोलो बाहायबावनो हागौ नायगोन आंबो माबायदि सोलो बाहायदों बियो आयै थांनो हासिगोन नोंसोर दाबो जायाखै नामा आयै मानो जाया जानो फिसा नोंनि मोजांनि खामानियाव थांनो नागिरदों आंनाखि थाब जाया जाबाय अब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा थौदो थांनोसै एन्टनिय' फिसा नों नुवाखै होनबा निउसाव आंनि बागै मा बुंदों बिनि बागैलाय नोंलाय माथो सानदों बेफोर गासिबो जाजोबगोन आयै जेब्ला नों आंनि खामानिखौ मावग्रोगोन थौदो होनबालाय बिमा नोंलाय माथो सानमारखो
जोंलारि बिमा बिफानाव थांनानै निमाहा बिहैनोसै। जेरावबो पलिटिकेल बाहायनांगौ जायो। फिसाफोरा जुदि मानियाबा सोलोजों नङा बोलोजों नङा अननायजोंसो अननायनि रावखौ बुजियोनो। बेनिखायनो बे बाराव आंबो जेबो बुलाय सुलाय खालामला नांलाय खमलाय खालामला। मावनानै होजोबगोन एन्टनिया मा लुबैयो गासैखौबो बिसोरनि बायदि खालामजोबनानै होगोन। ओमफ्राय बिनि आन्दोआव मा दं बेखौ आंसो मिथिसिगौ। दे जेब्लाबो आं नोंजों दंफायो बदल'। गोदान मुगानि आंग्रुवाथि बयबो सानो आंखौ नालायथि नाथाय आं जे बेसेबां खामानि मावथि। माहाजोन मानसिफोरनि न'आवहाय मावनायखौनो मावफ्लेनांगौ दांनायखौनो दांफ्लेनांगौ। मावनो गोसो गैयाबा मानो ओंखारलाङाखै? जाय खामानिया नोंनि उदैखौ सुफुंनानै होदों नों बे खामानिखौ लानानै एसेबां मुगैदों बिदिबा मा मावनानै जागोन नोंलाय? मानामुनि आंलाय एखौनो बुङाखै दा। नों मा सानदों मैया दाखालिसो जोनोम मोननाय गथ' होननानै आंखौ? बेवहाय खामानि मावनो मोनदों मावनो गोसो गैया ओंखारलां। आंलाय बोरै ओंखारलांनो हाबावगोन दा? आंथ' एडभान्स लाखाबायना फैसाखौहाय। बे फैसाखौहाय आं बहानिफ्राय मोननानै होनो? आं क्रिम बायबाय सेम्पु बायबाय आंनाव दा जेबोआनो गैले। होमबाथ' खामानिया माव इनकाम खालाम फैसाया ला। दहाय गावखौनो राजकुमारि बायदि मोननानै लानाङा। नों सिन्ड्रेला नङा मिथिबाय? सिन्ड्रेला? बेबा सोर जाखोहाय? आं रावबो सिन्ड्रेला नङा माथो। नङाबाथ' खामानि माव आरो आंनि थाखाय दै गुदुं फुदुंनानै लानानै फै दानो। आं सफा साफा खालामनायखौहाय नोंलाय नुवाखै? आरो आं जेबो सुनांगौ? आं माना होदों नामा नोंखौ खामानि मावनाङा होननानै? नोंखौ खामानि मावनो थाखायसो फैसा होनानै लाबोदों दा। थां आंनि थाखाय दै गुदुं फुदुङो दां आं दै लोंनो। आरो आंनि गस्लाया मोजां सुनानै होनोबा हो। आं रुवाथि नालाय आंखौ मेगनजों नायनानै बुंदों। देनांहाय गावनि हिनजावखौबा जेबो बुंनाय नङा बियो। आनामुनि खुगाया बांद्राय जाबाय नोंना बिसि जागोन। बबेनि एसेबां गाज्रि रुवाथि लानानै फैखोब्रा आदैयालाय? मालाबा गाज्रियैनो खुगा बिसि जागोन बियो आंजों। खुलुमबाय बर'नि सेंग्रा सिख्ला जोहोलावजो जानो गोनांमोन। माने दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोराबा उनावहाय जोहोलाव होननानै बुंजागोन ना बुंजाया बेनिखायनो दानिफ्रायनो थाग थियारि जाखादो जोहोलाव होनजानो थाखाय। आरो मुंख्लं खाम्फायाव नोंसोरनि नामाबो थानाय बायदि मिथिबाय? मानो होननानै बुङोब्ला आं मोनसे संगठन दानो नागिरदोंना जांख्रिखां। दा देहा मोदोम बिबु बिला जांख्रिनायनि सम जाबाय मिथिबाय? ओरैनोथ' मानसिफ्रा खिथु आरो बिखाल'सो सोमावनो रोंगौ। एबार बिबु गोसो गोरबो खर' मेलेम सोमावख्रांजोबनानै बर'खौ गेरेमसा मोनसे दंफां बानायनांगौ। ओरैनोथ' गुबुन मानसिफ्रासो जोंनि राव हारि हारिमु आर'नाइ गामसा दख'ना गासिखौबो सेनानै लाजोबनो नागिरबाय। माखासेथ' लाहोलांबायानो। बेनिखायनो दानिफ्राय आंजों ओंखारनानै हरना होनांगौ। लोगोसे गेदेर मन्थ्रि एमएलए फोरखौबो गावनि फारसे खालामनानै लानांगौ। माने हारिनि फारसे। आरो बे जोंनि जांख्रिखां संगठनाव हारि अनफावरियाल' जायगा मोनगोन आरोखि। गिलुं गिसुङा रावबो जायगा मोना। जुदि नोंसोरनाव सोरबा गिनाय दङब्ला दानो बुंनानै लाखा। सार बे खामानियावथ' जोङो थैनांगोनबो नङा होमबा? औ थैनांगोनबोथ' आरो। जुदि जों बे खामानियाव हाबा? दा थैनाय उनाव थैनाय मुथथे थैखानांखागोनानो। आरो ओरैनो दलद थैनांगौबाबो थैखानांखागोनानो। नाथाय फारागथिया बेल' जागोन सोरनिबा थैनायाव बर' हारिनि मोजां जानो हागौ सोरनिबा थैनायाव गुबुन हारिनि मोजां जानो हागौ। ओरैनो थैनायाव रावनिबो मुलाम्फा जाया। बेनिखायनो नोंसोर सान मा टाइपै थैनो? जाय गथ'फोरा बिमा बिफानि अननाय मोनाखै आंनि संगठनाव फै। जायफ्रा परीक्षा फेल जानानै थैनो नागिरदों आंनि संगठनाव फै। जायफ्रा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनो मोनलायाखै हांमा थालायदों बिसोर आंनि संगठनाव हाबफै। हौवा जा हिनजाव जा गासैबो सोबफै हाबफै। मानो होनोब्ला नैबे टपिकआ जेब्लाबो अपेन खालामनानै होखागोन जोंनि जांख्रिखां न'खरखौ। फारसेथिंजाय जोंहा 6टा जनगोष्ठिया एसटि मोनहां जागासिनो। बेनिखायनो बयबो लैहोर जानजिया खाफ्रादो। आं बारा बुंबाय थाला जोंहा जांख्रिखां संगठनाव फर्म फिलाप होगासिनो नोंथांमोना फिलाप खालामनानै हाबफैबानो जाबाय। आं बांद्राय बुंबाय थाला बाय बाय। नों मानो मेदामखौ टिउसन लादों? नोंहालाय खिथुआव मा अर नांजादों? आंनि खिथुआव अर नाङो जेब्ला अमा बसनावबो अर नाङो। दिनैनिफ्राय टिउसन फोरोंनो फैनांला। नों बुंबानो जागोन नामा? जेब्ला बाजै हांग्रि मिन्थिया बुङा अब्लासिम आं फैबायानो थागोन। माइसे हारामिलाय बुजाबासो मिन्थिगोन बियो। बुजायखे बिराद थिफुदला दांगोन र' मालाबा। बावै गोजोननाय मोनबाय नोंसोरखौ फैनाय नुनानै। आच्छा नोंसोरो आंनि मटिभखौ मिथिखाबाय दा? होमबालाय माथो नांबावगौ? गाबोननिफ्राय आंनि हा बिगासे दङ हाजो गुदियाव। बेवहाय फिसा मोनसे न' लुनो होदों आं। बेवहाय गासैबो जमा जाजोबनांगौ मिथिबाय? बेनिफ्राय मा मावनांगौ मा मावनाङा आं फोरोंजोबगोन। जायफ्रा हारिनि थाखाय हादरनि थाखाय थैनो थांनो गोसो जादों बेयो हाजो गुदिनि न'आव मोनहैजोबनांगौ। जागोन दे। आंथ' हारिनि थाखाय जोबोद खामानि मावनो लुगैखायो। आंबो
बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा उनावहाय फावसायनो मोननाय नङा मिथिबाय जै आंनि फर्मखौ फिलआप खालामबाय नोंसोर फावसायफिननो मोननाय नङा नोंसोरनि आखायाव दा 24 घन्टा टाइम दं बिनि उनाव मा खालामदो आंनि पार्टियाव फैयो ना नोंसोर गावस्रायो नोंसोरनि खोथासै बिदिब्ला गाबोन लोगो मोनगोन थांनो हासिगौ ओरैनि थाखाय दिनैनिफ्राय आं जिरायला थैखौ गोदौ होबाय थागोन आरो गुबुनफोरखौबो सिरि थानायखौ एकथुबाय थागोन बेनिफ्राय अमा राजानि खर'खौबो बोथिसे जाहैगोन आं दावसो देलाय माबा खबरमोन ओरैनो फैदोंबा नोंथांनि बिल्डिं न'खौ नायफैदों आरो माथो खोनानाय बायदिब्ला रुवाथि गोदानबो लाबोबायबालाय नंगौ नामा औ लाबोनायालाय लाबोदोंमोन माबायदिथो रुवाथियालाय दानि गोदान जुगनि रुवाथिया दा बुंसै आरो माथो बुंबावनो जेबो फंसेबो बुंजाया एसे बुंबानो गाबो आयौ बाला नंगौ नामा ओमफ्राय मानोबा फैब्रबदोंमोन हे बाला हौवाफोरा हिनजाव सानै हाबा लानो मोनसिगोननो माथो बाला आंना हौवायाथ' गोदोबो सिख्ला सासे गोसो थोफ्रामबायमोनहाय दाथ' बाला लिगेल खालामनानै होयोबा हिनजावखौनो दसेसो लागोन बियो बाथमिसा बे खेत्रआव नों मा सानो हाफां सोरथो गावनि हौवाखौलाय हिनजाव सानै साथाम लाजानो लुबैनोसै रावबो लुबैया ना हौवाफोरानो हिनजावफोरखौ सानै साथाम हौवा लाजानो लुबैयो ना हिनजावफोरानो गावनि हौवाखौ सानै साथाम हिनजाव लाजानो लुबैयो रावबो लुबैयाहाय बेनो दहाय बोरैबा मोनलाय थादों आं मिथिबायना निउसफोरखौ नायनानै आयौ बाला ओमफ्राय नोंहालाय माथो क्लिअपेट्रानि बायदिसिना निउस होलाबायदों नंगौना नङासै बाला नों क्लिअपेट्राखौ मा सानदों बाल नोंथ' जेबो मिथिथारा खोमा क्लिअपेट्रानि सोमोन्दै दिनै खिन्थाथारनोसै आं बाला बे क्लिअपेट्रानि फिसाला एन्टनिय'आ जोंलारिखौ गोसो थोयो मिथिबाय मा जोंलारियाबो गोसो थोयोमोन आरो नाथाय क्लिअपेट्रा मोना नाङा होननायखाय जोंलारिया गारबाय आरो बिदिसो जानानै दङ खोथाफोरा आंलाय माथो जेबो मिथिथारा फारसेथिंजाय क्लिअपेट्राया नोंसानि फिसाजो फावगालिखौ बिहामजो लांनोनो खथ' खस्थ' होदों फावगालि मोननि न'खरखौ सरि जोंलारि मोननि न'खरखौ बिदिसो जानानै दं आंहा जेबोखौनो मिथिथारा माथो आं गासैखौबो मिथियो नाथाय दाना बाथ्राखौ गोदोनि बायदि थाब खिन्थानांगौ होननानै साननोनो रोंला आं बावगारग्रा जाबाय बाल्ला आं जेबोखौनो मिथिया ओरैनो आंनि फिसाजोआसो खस्थ' मोनबाय आरोना बे एन्टनिय'आ जोंलारिखौ गोसो थोयो जोंलारियाबो बेनिफ्राय जोंहा जेबोखौनो मिथिया आसाम ओरैनो सोबाय आसाम सोनानै उनावहाय आरोबाव गारलायबाय आंनि फिसाजो खम खस्थ' मोनाखै एफा स्मार्ट मानसिया जेबोखौनो मिथियासै नोङो हाफां गालि खुगाखौनो बिसिनासो होबाय आं बाल्ला नोंखौ दानो जेबो मिथिया आंखौबासो नारजि बुदांजों खुदुमलायदों होननानै जि दाय हमलायदोंमोन बियो बाथमिसा दालाय न'आव मा जादों मा जाखो जेबो थालखौनो गैया आयौ बाला है थांनानै थैथां नोङो हाफां गालि बेनि उनावहाय नोंनि हौवाखौ गदाय लानो आं खुगा दं होननानै जात होननाङा नोङो होमबालाय माथो नोंलाय जेबोखौनो मिथिया बाथमिस जोंलारिजों एन्टनिय'जों बेसेबां मोथे गोसो थोलायदोंमोन नोंनि बिखुनजो क्लिअपेट्राजों लोगो नांनानै आसाम सोनानै होबाय बेस्रा एन्टनिय' आरो फावगालिखौ बेनि उनावहाय एन्टनिय'आ जोंलारिखौनो गारनो हाया ना जाबावदो माखौबा आलु बाथोना साम'जों सबायजों नोंनि खोथाखौबो लाजोबजायाहाय खोथाया नंगौना नङा बेबा बाल सोंबानो जाबाय आरो नोंहा एन्टनिय'नाव मेडाम मा जाखो नोंखौ साहा फुदुंनो होनाया बे बानलु बेदाङाहाय दै गुदुंखौ 35.6 डिग्री सेल्सियास फुदुंनो होदों आंखौ बेनिफ्राय आंना दैया एखनबा डिग्रियानो खम जादों एखनबा डिग्रियानो बुरजा जादों बानलु बेदाङा बिदि दै गुदुं फुदुंनो होदों नोंखौ आं दा मा खालामनो आं बोरैबा मोनदोंहाय एवबारा बानलु बेदाङा बिदि दै फुदुंनो होदों नोंखौ औ दै गुदुंखौ आंखौ 35.6 डिग्री सेल्सियास फुदुंनो होनाय आं रोङाखैनो मेडामजो नायनानै हैगोन नामा दासो देलाय साहा लोंलाङो ना मायो फुदुंनानै होबा लोंगोन फुदुंनानै होआबा लोङा र' जिरायथ' होमबा रुवाथि आंनि मुङा मानामुनि बुं आंखौ आयौ बाला मोजांथार माथो नोंनि नामा बबेनि नोंलाय आं बहानि मा खालामो मा मायो बियो नोंनि प्रब्लेम नङा गाबागाव खामानि गाबागाव माव आयौ बाला रुवाथिया खुगाया आयौ बाला मानो फैदों जोंनि न'खराव माथो खालामबावनो फिसाफोरनि खुसियावनो बिमा बिफाफोरा जेसेबांखिनि थांखि लाया मानो फिसाफोरनिलाय बहा गेदेर जानो हानो थिग बिदिनो दिनै आंबो एन्टनिय'नि साननायखौसो जाफुंहोनो लुबैयो गावनि फिसाया माखौ हास्थायो बेखौ होनांगौ जायो आं सोंदों मानो फैदों होननानै
जोंफोरबायदि गोरिब गुन्द्रानि न'खराव नोंसोरबायदि मानसिया मा थांखि लानानै फैदों नोंसोर मा थांखि लानानै फैदों जों बेखौ मालाबाबो जाफुंहोनो हानाय नङा खोथाखौ खोनासंग्रोबा मोजां जागोन नामा माने जोङो मोनसे खोथानि थाखायसो फैदों जोंजोंलाय मा खोथा थाबावनांगौ जाखो आं जेबो लुबैया नोंसोरजों माबा मोनसे रायलायनांगौ होननानै नोंसोरबायदि गोजौ थाखोनि मानसिफोरा जोंफोरनिफ्राय माबा मोनसे मोननो लुगैयोब्लासो नोंसोरबायदि मानसिया जोंनि खाथियाव फैयो दिनै जोंनि सेराव जेबो होनो गोनां गैया बेनिखायनो नोंसोरो जि लामाजों फैदों बे लामाजोंनो थांफिनदो आं मिथिगौ नोंसोर रागा जोंदों होननानै रागाबो जोंखागोन जिबायदि आं नोंसोरखौ खस्थ' होबाय दिनै बेफोरनि थाखायनो आं नोंसोरनाव निमाहा बियो निमाहा बिदों औ जोंखौ निमाहा होदो मोनथिस' हायैयाव बुजिस' हायैयाव फिसालानि गोसोखौ बुजिस' हायैयाव मावनाङि खामानिखौबो मावबाय बेनिखायनो दिनै जोंखौ निमाहा होदो गासैबो खोथाखौ बावगारनानै जोंलारि फिसाखौ एन्टनिय'नि खालामनानै होदो गसाइ मा होनखो औ नोंसोर थिगखौनो खोनादों हा माथो खालामबावनो फिसाला फिसाजोफोरानो गारलायनो गोसो गैयाबा जोंलाय होबथानानैलाय माथो मोनबावनो फिसाफोरनि खुसियावनो जोंबो खुसि नागिरनांसिगोन नङा होमबा रायजोखौलाय बिसोरसो जागोन थैस' थांस' बेवहायलाय जोंलाय बिमा बिफायालाय माथो खालामबाय थाफाबावनो बेनिखायनो सानबाय क्रिसमासाबो सफैबाय बे खुसिनि बोथोरावनो रंजानाय बोथोरावनो आस्थामफोरखौ सोनानै दोननोसै होननानै बेफोरखौ मा बुंलाबायदों हरखाबनो मानो सोलायखो जायनि थाखाय एसेबां खस्थ' होबाय सन्तलाखौबो गोबां खस्थ' होबोबाय नोंसोरो माइखौबो सावनानै होबाय आरो मा फान्दो सानानै दोनबावदों नोंसोरलाय जों जेबो फान्दो सायाखै जोङो एन्टनिय'नि फिसानि खुसिखौसो लुबैयो जोंलारिजों एन्टनिय' फिसाजों मोजां मोनलायदोंबालाय लालायथोंसै बेवहाय जों बादा होला नाथाय जों बेखौ गनायनो हाया मानो होनोब्ला आइजोंलारिनि जिउसो बेवहाय जोङो जेबो गेजेराव हाबदेरा आइजोंलारिया मोजां गाज्रि जेखौ सानो बेखौनो जों हेफाजाब होगोन अब्लाबो जों बिमा बिफा जानानैबो नोंसोरनि बे खोथाखौ जों एक्सेप्ट खालामनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्ला जों दुखिया जानो हागौ जोंहाबो मोन्थाय दङ जोंनि राय होनो नोंसोरो हाबा होनो होनबानो जोंबो होफानांगौ नोंसोरो नोंसोरनिफ्राय गोजानाव था होनबानो थाहोनांगौ बिदिथ' जायाना बेथ' नंगौ नोंसोर गोबां दुखु मोनबोबाय बेखायनो आं नोंसोरनाव दिनै निमाहा बिदों अन्नानै जोंखौ निमाहा होना एन्टनिय' आरो जोंलारिनि फिसानि खोथाखौ सानदो आरो आंबो सानो बिसोरनि खुसियानो जोंनिबो खुसि होननानै फिसाफोरनि खुसियाव जोङो खुसि नागिरनानै मोनखायो नाथाय बिदि होननानै जोङो जोंबाय थानाय अराव गावनि फिसाजोनि आगानखौ मानो जों नारनानै होनो बेनिखायनो आं नोंसोरनि आर'जखौ गनायथि होआ नोंसोर थांनो हासिगौ खोथाखौ एसे सानलायदो दालाय गरमा गरमिलाय रागा जोंखासिगोन नोंसोरबो एसे खोथाखौ सानै हयै महरफिनबानो जाबाय जोंथ' नोंसानि जोंलारि फिसाखौ बिहामजो महरै गनायबाय औ जोंलारि फिसायानो जोंहानि बिहामजो जासिगोन आं गनायथि होनो हायालै आं आंनि फिसाजोखौ जोबोद अनो फिसाजोआ जेखौ सानो बेखौनो मावथों नाथाय जोङो फिसाजोनि जानानै जेबो गनायथि होआ अब्लालाय माथोबाव जोङो जोंलारि फिसाजोंबो रायलायगोन दे नोंसोरबो रायलायनानै बुजायना होबानो जाबाय बिदिबा जों थांनोसै आरो आं बेखौनो होनबावगोन आंखौ निमाहा होदो आं गोबां गोरोन्थि मावबाय आरो आं मालाबाबो बे गोरोन्थिखौ नैथिबारनि थाखाय मावला आंखौ निमाहा होदो जागोन दे गोरोन्थिखौ बुजिबायबालाय निमाहाखौ होनांसिगोन आरो गोजोननाय थाबाय थाबैनो लोगो मोनलायफिनगोन मोजां सम मोजां सुजुग लानानै दे होमबालाय जों थांनोसै आदै आरो मादै आं आंनि फारसेनिफ्राय आइ आफाखौबो राजि खालामबाय अन्नानैल' नोंसोर हेंथा दाहोसै नोंसोरबा मा सानदों मा फाव फान्दायनो नागिरदों बेखौथ' जों मिथियाना एन्टनिय' नोंनि बिमा बिफाया हरखाबनो दिनै बिदि फैनानै निमाहा बिफैदों आरो जोंलारिनि आइखौ नोंनि थाखाय बुंफैदों बे बाराव आं नोंसोरखौ जेबो जानो होआ आरो आंनि आइ आफायाबो जेबो खालामनाय नङा बेखौ आं खोथा होयो अन्नानैल' नोंसोर आंखौ जोंलारिनिफ्राय गोजान जाना दाथिन नाथायहाय जोंलारियाबा मा होनगोन बे खेथ्रआव आं मा बुंबावनो आं जोंलारिजों खेबसे रायलायगोन अब्ला आं दिनैनि थाखाय थांथ'नोसै सन्तला नुबायना मा फाव फान्दायनो नागिरदों बिसोरबा आंलाय माथो बुंबावनोब्रा सोरबा निमाहा बिबा निमाहा होफ्लांगारोना आङो बे बाराव बिदि नङाहाय मा ओरैनोथ' एन्टनिय'आ जोबोद मोजां बिनि बिमा बिफायासो निमाहाथ' बिबायना दा निमाहा बिनाय मानसिखौलाय बोरै रागा जोंनानै थानो बिमा बेथ' नंगौ होमबाबो आइजों लाजिजों आं रायलायहरगोन दे नों दा रायलायहरबानो जाबाय आफा माबोरै दं नों आंथ' मोजाङैनो दङ जोंलाय फिसा नोंलाय ओंखामखौ मोजाङै जाबाय दङ ना
गस्लाफोरखौ गुदुं गुदुं गानबाय दङ ना बिथिंजाय हले गुसु जाबाय दे जोंलारिहाय आफा आं गस्लाखौबो गुदुंखौनो गानदों ओंखामखौबो सामफ्रामबो जाबाय दङ आं जेबो साननाङा आफा आं मोजाङैनो दं आच्छा जोंलारि फिसा औ बुं आफा दिनै एन्टनिय बिमा बिफाया फैदोंमोन मानो माबाफोर बुङाखैथ' जेबो बुङाखै उल्था जोंनाव निमाहा बिफैदों निमाहा बिदों अब्ला क्लिअपेट्राया गावनि खोथाखौ लाखिमारबाय औ फिसा निमाहा बिफैदोंमोन लोगोसे नोंनि आरो एन्टनियनि जुलिनि खोथाबो रायलायदोंमोन मा जुलिनि खोथा रायलायदों औ फिसा निमाहा बिनानै जुलिनि खोथाबो रायलायदों नाथाय आं नोंनि खोथा मोनालासिनो जों जेबो डिसिसन लानो हाया होननानै बुंहरबाय आफा नों जेबो बुंहरबावनो हायासै आरो नोंखौ इसेबां खस्थ' होनायखौ नों ओरैनो हेगारहरबाय बिसोरखौ जेबो बुङालासिनो आंलाय माथो बुंनोब्रा फिसा सोरबा गावनि गोरोन्थिखौ मोनथिनानै निमाहा बियोबा आंलाय लोगो निमाहा होखायो नोंलाय बेखौ मिथिखागौ नङा होमबा आफा नों मानो इसेबां अनसुला देलाय मानो गासैखौबो इसेबां थाब थाबनो अनो नोङो नोंखौ इसेबां खस्थ' होबाय बिसोरो मानो इसेबां थाबनो नों निमाहा होनांगौ नोंबोथ' लुबैखायोमोन नङा होमबा जोंनाव निमाहा बिफैनायखौ निमाहा बिबाय बास जाबाय आरो नाथाय एन्टनिय'आ नोंनि खोथाखौसो आं जेबो बुंनो हायासै फिसा आफा नों बांद्राय जेबो साननाङा आरो बिसोरनि सिगाङाव जेबो खोथा होनाङा दा रायलायनांगौ आं एन्टनिय' बिमाजों रायलायगोन आरो एन्टनिय'जों रायलायगोन मिथिबाय आफा माबा मोनसे गोदान खबर फैयोब्ला आंनो खोन्थाहरबानो जाबाय बांद्राय टेनसन लानाङा नोङो आंखौ साननानै दे आफा जागोन दे फिसा दे होमबा आफा दोनथ'नोसै दे फिसा क्लिअपेट्राया गावनि खोथाखौ लाखिमारबाय खोथा होनाय बायदि आंबो क्लिअपेट्रानि खोथाखौ लाखिनांसिगोन थारैनो एन्टनिय'निफ्राय जोबथा बिदाय लानाय समा सफैमारबाय जियानो जाया मानो आइ आफानाव निमाहा बिबाय एसेबाबो आइ आफानि साननाय बायदि जाबाय बेनो आंनि थाखाय थोजासे हेलौ जोंलारि नों जेरै बुंदोंमोन आं एरैनो मावबाय एबार नोंसो मावनांसिगोन एन्टनिय'आ जेसेबांखि नोंखौ मोजां मोननो होना मानो नोंखौ जेसेबांखिनि बुङा मानो नों एन्टनिय'निफ्राय गोजानाव थानांगौ बेनोमोन दा जोंनि दिला औ आं मोजाङैनो मिथिगौ नों बुंनाय बायदिनो नोंनि बिमा बिफानाव थांनानै निमाहा बिहैबाय आं बार नोंबो नोंनि खोथाखौ लाखिदो जागोन दे आं सानो बे खोथाया नोंनि आरो आंनि गेजेरावल' थानांगौ होननानै दोनथ'बाय आं नंमारगौ मालाबा सोलो आरो बोलोजों हायाबा ओरैनो मानसिखौ जावनोबो रोंनांगौ खोथाखौथ' क्लिअपेट्रानो होदों नाथाय एन्टनिय'आ खि मानिगोन अब्लाबो एन्टनिय'निफ्राय गोजान जानायानो आंनि थाखायबो मोजां आरो एन्टनिय'नि थाखायबो आरो जों गासैबो नखरनि थाखाय थारैनो एन्टनिय'निफ्राय जोबथा बिदाय लानाय समा सफैमारबाय नोंखौ लासैनो बावगारनांसिगोन आं एन्टनिय' नोंबो आंखौ बावगारगोनखौ आं मिजिंथियो नोंनि थाखाय फावगारियानो जोबोद मोजां दै गुदुं फुदुंनोनो रोङाबा माबायदि नोंलाय बेथन लादों गोदान मुगानि रुवाथियाहाय गासिबो रोंजोबो नामा मा गोदान मुगानि रुवाथिया जाया नामा लोङा नामा आं नोंखौ मा बुंदों नों बुजिदोंना बुजियाखै दैनि गुदुङा 35.6 डिग्री सेलसियास जानांगौ होननानै बुंगासिनो मानि एखनबा 35 डिग्री सेलसियासल' जादों एखनबा मानो 40 डिग्री सेलसियाससिम सहैदों हा आं नोंखौ जेरै बुंदों एरै मानो मावाखै आंलाय माथो खालामनो एखनबा नों दैखौनो गुदुं जानाय होननानै बुङो आरो एखनबा नोङो दैयानो दुङाखै होननानै बुंनाय आं दैया फुदुंना लाना फैफिन एक्जेक्ट 35.6 डिग्री सेलसियास जानांगौ गुदुङा आं एसेबां दैखौ फुदुंनाय नों आंनि दै गुदुं फुदुंनायखौनो फसेयाबा आंलाय माथो खालामनाय दे नोंखौ दै गुदुंल'सो फुदुंनो होदों मिथिबाय नोंखौ साइन्टिस्टफोर बायदि दैखौ आबिस्कार खालामनो होआखै स' नोंनि डिउटि नालाय नोंनि डिउटिया मावहैथां एक्जेक्ट दैखौ 35.6 डिग्री सेलसियास फुदुंहैथां आं एसेबां ट्राइ खालामबाय होमबा दै गुदुं फुदुंनायानो जायासै आंना जेबो जायाखै फुदुंहैफिन होमबालाय नोंनो आथिं फुदुंनानै लादो ना आंनि फुदुंनायखौनो मोजां मोनलेबा नों दै फुदुंदों थिगानो नाथाय नांगौ बायदि बिजोंनि फुदुङाखै नोङो आं एक्जेक्ट 35.6 डिग्री सेलसियास जानांगौ दैनि गुदुङा जुदि नोङो नांगौ बायदि दैनि गुदुंखौ खालामनो हाया अब्ला दिनैनि दरमाया नोंना दाननाय थांगोन एसेबां गोरा खामानि मानो थिननाय गावबागाव फुदुंनानै लोंहैनाय ना ओरैनो खुगाल' बाहायबा जायाथ' खुगाल' बाहायनायखायनो माखासे हिनजाव जाथिखौ नायनो बायो आं खुगाल' बाहायनो रोंगौ जेब्ला दिमाग लागायनाय खामानि मावनो जेराव उदाया बेनि मादाव बे माना मुनिया सासे बानलुबायदां मा जाखो बानलुबायदां मा जाखो फावगालि नोंखौ सोरबा माबाफोर बुंदों नामा आंखौ रावबो जेबो बुङाखै अब्ला मानोथो गाबलाबायदों एन्टनिय' आरो जोंलारिया मा जाखो बिसोर सानैया
मानो खोन्थायाखै मा जादों? दिनै एन्टनिय बिमा बिफाया एन्टनियजों लोगोसे जोंलारिमोननि न'आव थांनानै हाबानि खोथा रायलायनानै फैबाय। मा? नङा गारान मान बुंलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय? नंगौ बानलु। माखौथो एसेबां गाबनो ओंखारखो नोंलाय? एन्टनिय नोंखौ गोसोखौनो थोआबा मानो गाबलाबायदों नोंलाय दुरबल बायदिनो? सोरखौबा मोनाबानो नों गाबगोन नामा? गावखौनो मानो गोहो गोलोन्दां खालामनानै लादों नोंलाय? आं मिथिगौ एन्टनिय आंखौ गोसो थोआ, आंहा गाबनांगौ मोन्थायबो गैया, अब्लाबो बोरैबा मोनदों बानलु। आइ आफानोल' दा खोन्थादे। गाबनाङा। एन्टनियनिफ्राय मोजांसिन सेंग्रा लानानै फैगोन आं नोंनि थाखाय। जाय मानसिया नोंखौ मोजां मोना बेखौ नों मोजां मोननानै जेबो मुलाम्फा गैया, बांसिनसो खस्थ' मोनो। बेनिखायनो जों जायखौ गोसो थोयो, जायखौ मोजां मोनो बेनिफ्राय जों एक्सेप्ट खालामनाङा जे बेबो जोंखौ मोजां मोनफिनगोन होननानै। मिथिबाय? गाबनांला। अब्लाबो गोसोखौ बोरैबा मोनदों बानलु। मोननो नाङा। नोंनि थाखाय बेनिफ्रायबो मोजां सेंग्रा लानानै फैगोन आं, खोथा होबाय नोंनो। बानलु, नों आंखौ बुजिनायनि थाखाय। आच्छा, अब्ला एन्टनियआ बिमा बिफाखौ कनभिन्स खालामनो हामारबाय। मोजाङानो जाबाय दे। मोजाङै जोंलारिखौ मोजाङै लाखिबानो जाबाय। जोंलारि नोंनि फिउचारा मा जागोन आं बेखौ मिन्थिया, नाथाय बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि, नोंजों आं जेब्लाबो दं।